เราทบกันหน่อยนี้เราทบกันหน่อยนี้มาก็รู้ดงเหรอมาซาบีซึ่งน่ะภาษาของเราสิเลยเดี๋ยวเร็วรีข้ามไปทางนั้นเดี๋ยวใจเย็นบาดถึงวันจันทร์ Yay, bagaimana rayon bukan di pala nibi guru. Lain kamu kalau yang, wah, pilih aja. Hello friends, welcome to our channel. Aturannya ini jam permen jangan dong. Halo jam permen, mau deh. Ayam jam permen. Wah, kaze puri datang. Apa sih ya? Bandakopi sih ya? Alu, 뭐야, 그 도자가 신서. 야? 나 지안이 똑같냐? 왜 세게 게임에 잠퍼게 신내나 이거 소리 가대. 가만히 못 쓰가는 날네. 똑같이 인간 배는. 에이씨, 그래서 들어. 그래서 남자는 가만 신내나 니 그러네? nang thọ cái nào à? Nang là mình nang bao nhiêu? Bay ăn thử. Thằng gắn nang bên không mà? Tukang apa sih nornya? Oh, udah hasil ini. Udah dikasih hasil. Dikasih hasil. Sengna, bosa. 대대 감자든지 하이. 감나실래? 감자든지 감으로 탕는 거. 여기로 우리 하나만 타나대. 자기야 맡은 반장은. 예. 왜 맡은 돈을 보이대 맡은 돈을. 네. 내가 부르면 되니. 맡은 돈 자이네 부르. 나도 예. 가만히 당나 투자면은. 비스면 아마 부르. 이래 맡은 돈 가연 성. 맡은 돈 자이 그 자리에 있는 거다. 바바이는 거 먹고 봐. 이래. Salah karena sian nih. 이월 그가는 능제라고 당라. 연탑부터 시간. This is not brilliant. This is not fair. This is monkey man. This is horseback kurtashi. Morning duty 그 mau 봐. Dengan husbandnya morning duty 그 mau 가시네. 벨링이 husbandnya 시브나 미쳐도 야 나 원래 시카이. Without help menikaya yang binify. Kita luar dulu. 감사가 뭐 미시다 나마는. 감사합니다. ban bây đi kuma nani khát nó lật nào nữa xây chăn sala ô bà xí nó lập cái lên lại cứ sửa nữa bini ba It's my choice. Huang khek la si bala gafur dengan bena si sibe Kamu berdekat. Mana kena yang bara 또 다이 लोगोफोर जोंहा हासबेन्डआ मर्निं डिउटिखौ मावगासिनो मानो होनोब्ला मर्निंआव आङो ओंखामखौ सङो मर्निंआव जोंहा हासबेन्डआ सेस्ला सिबो आरोना नै दा सिबगासिनो ओमफ्राय मा नाहरखो सोर सिख्लाखौ नाहरखो सिबै सिबखांबाय जोंहा आगैया फालि लालायथारदो गंगाथफा Sardu nih bilang nih. Bilang nih, maaf. Bilang nih. Ini beda. Kham. Ngelong kham. Kamu pindahin lah. Bahkan sama. Isi bang. Wah. Pilih aja. Pasal apa? Soli. Pungni bahasa kesel bakun nih mana? Hotel san kena makrika. Zukhani. Biar lasing singli juga. Gila ini dang ni dong mana? Tibeli. Jalan bang kam lang putih nih. Oh. Jalan cuma lang putih nih. Deh. Jalan deh.
Yay, boरैबा नारायण नुखाजोबाला निबि गुरु 내 지금 까먹을래 나는 내 지금 까먹을래 나는 왜 만드 스탑 Kende lakse bo, jangan kacang bo. Ong. Malay kan gatu pa, malay bedong ay niyo. muka masa sedang na Masa to? gusum-gusum be ma fitur syap Ikusum-kusum ah. oh Are nang mijian ma. Iku paham nang ay ko solutionan gaya nama. fitur syap bisa Ang naw moनसे product dong bra. मा नों बाहायबाय थाग्राया Ang बाहायबाय थाग्रा बेसे मोजां जायो. इखो बाहायनानै आंनि मोखांनि गोसोमा एसेब्लाबो हामदो आरोना. खमायदो नोंना खमायमारदो नों इखो इउज खालामग्रा जा. ओरैहाय बिहामजोआ फरायबाय दङ ओरैहाय बिखुमजोआ फरायहोनो थांगासिनो बेलेग दिननि बायदि थांलायबाय फिउ बिथाङा फरायगासिनो नै मायबा लिरनो गोनां दंनो लिरगासिनो A few minutes later. हे भगबान दाबो दुगैखाङा नामा नोंलाय? ओमफ्राय हिनजाव बायदि दुगैबाय थागोन नामा? हिनजाव बायदि इयाव दुगैबाय थागोन? मा? ओइ इमान दावराव सालायो दाबो दुगैखाङा? सर जोंनानो जाग'लाय लांबाय ओमफ्राय नोङो एसे हिनजाव बायदि दुगैबाय दं। हिनजाव रखम खिथि देयो। इना जल्दी देते इमान हिनजाव बायदि दुगैबाय थाबाय नालाय जोंनानो जाग'लाय लांबाय। एसे नेबाय थानांगौ। ए प्रभु नोंखौ नेबाय थानांगौ एसे गोबाव। जायाबो जाया हिनजाव रखम दिलायबाय दं ना जोंनानो जालायलांबाय ओमफ्राय गेले दुगैबाय दं जल्दि ओंखार 2 hours later. न'खौ गावसोर लिरदो इनिफ्राय नै आं हाखौ रोगा होनांगौ जाहैबाय मा जाहैखो आंसो मावनाय जायो बेसेबां खामानिखौनो साला मा जाबावगोन एसे गिलिर दिखांना लांदो बयथ' गिलिरखौलाय बया गिलिरखा नै हाया पान्दै हमफैनाय हाखौ हमफैनाय हाखौ हमफै हमफै खाबो दिखांफै हागोन दिखांनो दिखांनो हाया इखो हो देरै हमखां नै हे इदो सिनजानांगौबो गैलामोन सं मा गाबफ्राव दं नों मा गाबफ्राव दङ लावथब गाननानै मा गाबफ्राव दङ मा साबि गारि साबि दा बिहामजोनिखौसो लांलाय आंदो नामा गारिखो गिदियाबा नामा ओमफ्राय नों बहा दे हरनाय ग्लासखौबो जुदि इदोसो साफा खालायनो मोनबायबा ए थैबायलै ग्लास साफा खालामग्राया नाया मानो गाव रखमखाबाय थलै एकदमबारे गद गैथारालै मानसियानो इसेबो बिफाया अननानै हरदो एथ' दामिनि बुस्थु मैल' गैयि खालामना लाथारो नायनाय नोंखौ बेयावसो लगायना हरनांगौ बिदेस हरदो नङा बिफाया हराखै होनबा बिदेस हरनाय हा देख्रुबनो हायाखै साखे देख्रुबनो हाखो हात रे हायनो माया हा देख्रुबनो हायाखैनो देख्रुबनो आब' दुखुरा नामा दानख्ला गिसेखा दानख्ला ओरैहाय ओरैहाय दानख्ला एकदमबारे गैथ्रालै बेथे रोंथ्रा दानख्लाया मानो रोंथ्रालै सुथि हावायावसो दंथारो खोमा बेथो देख्रुबजोबा मानो Yoi. Nang itu nih mati kini nang itu.
आं हाखौ लाबोना फैबाय ओमफ्राय नोंसोरो नांगौ बायदि नोंसोर देखौनो लानो हागोन हाया आरो डेक्स बुथुमना होनांगौ द' फै फंबाय फै आं ना सिनाय नांगौ फै बाथौ लिरबावनांगौ आं सिनाय ना दुगैनांगौ बाथौ लिरनांगौ एकदमबारे ओंखाम गावबा ओंख्रि संनांगौ गावबा अमा बिराद बेदर एवनांगौ अमा गां एवगोन दे नों एवलायना सुनांगौ नोंनाव खरबो जाखाया आं एवगोन दे माया ओमफ्राय नों बा